भुटान हादरनि मोनसे समनि राष्ट्रगुत नखर मन्थ्रि काउन्सिलार आथिखालनि भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एस'सियेसननि लेङाइ आफादगिरि रुंसारि दास सेरिं वांदा बिथांखौ जोबथा बिदाय होबाय। रुंसारि दास सेरिं वांदाया थांनाय 14 डिसेम्बर सानखालि गावनि न'नि साखाथियाव मैदेरजों गाग्लोबजानानै 15 डिसेम्बराव बिथाङा बे संसारखौ नागारनानै थाङो। बिथांनि बे जोबथा बिदाय होनाय हाबाफारियाव भारत हादर, आसाम रायजो आरो बड'लेण्डनि जानानै बाहागो लाहैयो फारियै से नं क'क्राझार लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, बिबिसिनि एनास कुमार बसुमतारी, पदम लसन बसुमतारी, 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL नि आफादगिरि बिरदाव मोसाहारि आरो बड'लेण्ड ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। बे जोबथा बिदाय होनाय समाव से नं क'क्राझार लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी आरो बिफानि गाहाय नेहाथारि दावा फेन्जर आरो दास सेरिं वांदाजों 30 बोसोर सोमोन्दो थानाय दादगारि ओनसोलनि मैनागुरि गामिनि थागिबि किसान नार्जारि बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों। गिबियावनो जोबोद गोजोन आरो दुखुजों फोरमायदों जे जोंनि भुटान हादोरनि जोंनि बर'फोरनि लोगो जोंनि चिरां बा गासै बड'लेण्डनि आरो आसामनि आरो इन्डियानि सासे मोजां जोंनि लोगो, जोंनि फ्रेन्ड, जोंनि गार्जेन, जोंनि वेल उइसार्स दास चेरिं वांदा बिथाङा भुटाननि सासे जोबोद सनमान गोनां सासे सुबुंमोन, मानगोनां सुबुंमोन। जे बिथांखौ दाख्लै 14 डिसेम्बर खालि मोनसे जाथाय जादोंमोन। बे जाथायजों बिथाङा 15 डिसेम्बर खालि रुंसारि जादों आरो दिनैहाय बिथांनि गोथै सहखौ बिथांनि न' खाथियावनो दिनै जोबथा बिदाय होनानै सावनाय जाबाय। बे हाबाफारियाव आङो सिगाङावनो फैनो होननानै सानदोंमोनब्लाबो फैनो हायाखैमोन। दिनै जोबथा बिदायाव फैनो हानानै बिथांनि जिउमानिसिम, बिथांनि सोलेरनिसिम आङो दुखुजों मोनसे आर'नाइ बावफैदों। बेयाव फैनानै आङो जोबोद गावखौनो बाहागो लानो मोननानै न'खरनि सुबुंफोरजों लोगो लाफानो मोननानै दुखुआव दुखुखौ शेयार खालामनो मोननानै आङो गोजोननाय मोनदों। जोबथा बिदायाव फैनो मोननानै जोंहा थारैनो सासे मोजां लोगो, मोजां वेल उइसार्स, सासे जोंनि गार्जेन बादि बिथांखौ जोङो खोमानानै लाबाय। जोंनि जोबोद मोजां सासे नाइबारमोन बिथाङा, जे जेब्लायबो जोंखौ अनोमोन। जोंनि BTR ओनसोलखौ बिथाङा जोबोद जौगाजानो लुबैयोमोन। गुबैयै बर' हारिजों खाथि सोमोन्दो लाखिनानै मोननै हादोरनि गेजेराव मोजां सोमोन्दो लाखिनो बिथाङा सानोमोन। बिथाङा इन्ड' भुटान फ्रेन्डशिपनि गिबिनि सासे आफादगिरिमोन। जोङो बिथांखौ खोमानानै जोबोद खहा जों मोनदों, आं मोनदों। बेनिखायनो बिथांनि रुंसारि जिउमाखौ जाहाथे सोरगोआव इसोरा आलो गोजोनै लाखियो बेनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। न'खरनि साफ्रोमबो सुबुंनो इसोरा जाहाथे गोहो होयो, बिथांनि खाथियाव गैयैयाव जाहाथे थांनानै थानो हानाय जाहाथे गोहो बोलो होयो आरो बेखौनो आं हास्थायदों। पहले तो मैं बहुत शुक्रगुजार हूँ कि हम लोग को बोडोलैंड टेरिटोरियल रीजन से जयंत बसुमतारी और इधर आज हम लोग का स्टेट फ्यूनरल दाशो त्सेरिंग वांगदा जिसका शहीद हुआ था कुछ दिन के आगे, तो वो भी आप लोग को पता है कि दाशो त्सेरिंग वांगदा एक लार्जर देन लाइफ फिगर था। वो मानता तो भूटानीज था, भूटान का नागरिक था, मगर था बेटा बोडोलैंड का, क्योंकि उसने असम और ख़ास तो बोडोलैंड, भारत का भी ख़ास तो बोडोलैंड का बहुत उस इज़्ज़त और उसका संबंध जो जोड़ता था उससे ज़्यादा कोई नहीं जानता है। उसने इतना संबंध अच्छा जोड़ा है कि अभी जो बोडो का भाई दीदी लोग के उनको महसूस हो रहा है कि हम लोग का एक अपना खोया है, तो इतना उसका गहरा रिश्ता था बोडोलैंड के साथ। तो हम लोग भी बहुत दुखी है कि एक हम लोग के जो पिता समान हम लोग को जो रास्ता दिखाता है, जो हम लोग का संबंध इंडो भूटान फ्रेंडशिप के लिए कितना काम करता है, वो दाशो त्सेरिंग वांगदा जी ने कितना काम करता है। हम लोग बहुत दुखी है कि हमने ऐसे एक व्यक्ति को खोया है, तो ऐसे श्रीमान को खोया है, तो हम लोग बहुत बहुत दुखी है। फिर भी दुख के साथ भी तो दाशो का सिर्फ एक ही इच्छा और मकसद था, वो है भारत और भूटान का बीच में जो रिश्ता है कैसे बढ़ाओ, और ख़ास तो दो देश के आदमी लोग के पीपल टू पीपल रिलेशनशिप को कैसे आगे करूं, कैसे गहरा बनाऊं, उस सिर्फ उसका इतना ही मकसद था। हर दिन उसका सोच था कि वो हम लोग वो जो सीमा में रहने वाला बोडो लोग के लिए क्या करूं, उनके लिए फ़ायदे के लिए क्या करूं। वो हमेशा बोलता था कि भूटान और क्या खास तो हम जो सीमा में रहते हैं, हम लोग का तराकी जब होगा जब असम का तराकी होगा। So only when progress in Assam is there then Bhutan will progress. So इतना मानता था, इसीलिए वो खास की हम लोग बहुत दुखी, फिर भी आप लोग सब बहुत दूर से आज रेस्पेक्ट के लिए आए, बहुत बहुत खुशी और शुक्रगुजार कहना चाहता हूँ। Thank you sir. दिनै जोङो दासो दा दिनै जोबथा दिनैहाय गारनाय जाबाय। दिनैनिफ्रायनो गैले दासो दाया। आगोलाव जोङो दासो दाजों आंजों 30 बोसोरसै जोङो सानैजों लेनदेना जों खामानि मावनाया सानैजोंहाय। दिनैहाय दासो दाया जोंनि बर'नि जारिमिनखौ गासै मिथिजोबोमोन। दिनै मिथिनानै जोंखौहाय कয়েक दिननि आगे आगे दिनै बर्डार एरियाखौहाय फुरा गिदिंजोबदों आरो जोंनि दासो दा ओरै माबानिफ्रायनो भैरबकुन्दनिफ्रायनो एकदम ओरैहाय माबा मा होनो जमदुवारसिम बे एरियाखौ गिदिंजोबदों आरो मिथिं लाजोबदों आरो गासैखौबो बुजायजोबदों आरो बर'खौ। दिनै बुजायै बुजायै दिनैहाय मा खालामनाय आरो 10 बोसोर बायदि जों जुदि मोनोमोनब्ला बेखौहाय जोंनि बे बर्डार एलेका बिराद मोजां जागौमोन आरो बिराद माबा सानदोंमोन आरो इयो बर'नि थाखाय। बेनिखायनो दिनैहाय जोंनि थगदिरानो गैया, थगदिर गैयै हिसाबाव दिनैहाय दासो दाखौ हगार हरनांबाय। दिनैनो जोबथा बेनोसै। दिनैहाय जों आरोबाव जों बे दासो दा गोमाबाय होननानै दे जों सिरि थागोन बे नङा। जों भुटानजों जेब्लायबो रिलेसनखौ दोनगोन आरो जों हागौमानि बेनिख्रुइ साबसिन जों रिलेसनखौ बानायगोन भुटानजोंहाय। दा आंनि बुंनाया बेनो।